बिजनी पुलिसनि सिग्रोमनायाव बिजनीनि अग्रंआव गोबां बिबांनि गांजा हमनो हादों। खुलुमबाय, बे समाव राइजिं बड'लेण्ड स्टुडिअ'निफ्राय फोसावनो लादों मोनसे ब्रेकिं निउज। बिजनी पुलिसनि सिग्रोमनायाव गांजा फालांगिरि राजकुमार मण्डलखौ हमनो हादों। सुजुग नागिरनानै गुबुन सासे गांजा फालांगिरिया खारखोमादों। हमना मोननाय गांजानि बिबाङा गासै 40 किल'ग्रामसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां पुलिसआ हमजानाय गांजा फालांगिरिनिफ्राय गांजाजों लोगोसे गंनै मटर साइकेल आरो गंसे मबाइल मोननो हादों। थांनाय मोनानि समाव पुलिसआ AS195334 अनजिमानि यामा RX 135 आरो AS26D9425 अनजिमानि हिर' स्प्लेन्डारजों लोगोसे गांजा फालांगिरि राजकुमार मण्डलखौ हमनानै बिजनी थानासिम लाबोदों।